गिबियावनो बर' थुनलाइ आफादनि लोगोसे बानजाय आफादनि जानानै जोंनि खुलुमनाय थाबाय। जोङो 27थि जथुम्माखौ तामुलपुराव दा फैगौ 2, 3 आरो 4 बे मेयाव जोङो खुंनो थाखाय थिरांथा लानाय जादोंमोन आरो बेबायदि बेलायाव थांनाय मार्च दाननि 27 खालार खालि जोङो बे खैला खुन्थाखौ गायसननाय जादोंमोन आरो जोङो दुर्भाग्य बेखौनो बुंनांगोन दि नारा नाथा अखा हाबाय थादों तामुलपुराव। बेबायदि बेलायाव जोंनि खामानियाव बहुद हेंथा होदों आरो आबहावानि जितु परिबेखौ लानानै बिथांमोना जिखिनि टेन्ट हाउसनो जों दायित्व होदों बिथांमोनाबो खिन्थु नाजागासिनो आरो बेबायदि बेलायाव फैनाय दिनफोराव हयथ' आरो साननै सानथाम जि गेजेराव दोङो बे साननै सानथामनि भितराव गासै खामानियानो जाफुंगोन होननानै सानदों। बायदि बायदि बिथिङाव जों बुंनांगोन जे जों आरसिनि जानानै जिखिनि खामानि मावदों बे बेलायाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर' सारा नारा नाथा नांगासिनो दोङो आरो बिथां आसामनि जितु स्पिकार बिथां बिस्वजित दैमारि साराबो फैनानै जोंनो खबर लागासिनो आरो बेबायदि बेलायाव जोंनि 21टा जितु साब कमिटि दोङो बे साब कमिटियाबो इतिमध्ये खामानियाव मुखुब जाना दं आरो बेबायदि बेलायाव फैनाय दिनाव जों हयथ' बोथोरखौ जों गिनानै दोङो। बोथोरा जुदि जोंखौ माने कनसिडार खालायोब्ला निस्सय जोङो नैबे माने जथुम्माखौ जाफुंसार होनायनि बेलायाव अबंलावरिनिसिम जोङो बे आर'ज थाबाय। अबंलावरिया जाहाथे जोंनि बे जथुम्माखौ जाफुंसार होयो लोगोसे बर' माहारिनि बे आगोमा बे बर' थुनलाइ आफादा जाहाथे जिखिनि दा दिनैनि तारिखाव जितु निउ एडुकेसन पलिसि बा बायदिसिना जोंनि बर' माहारिनि किसुमान बाथ्रा रायलायनायफोरखौ जाहाथे डेलिगेट हाउसआव जाफुंसार होनायनि जितु सुबिदा मोनदों बे मोननायखौ जाहाथे तामुलपुराव जाहाथे जाफुंसार होनो हायो बेनि थाखाय अबंलावरिनिसिम जोङो माने गुरैयै जों आर'ज गाबनाय थाबाय। बे थार दे जोङो बर' थुनलाइ आफादनि डेलिगेट जितु रिपर्ट मथे केन्द्रीय कमिटिनि बेयाव खमसे खम 1500निफ्राय 2000 बेखिनिया जोङो डेलिगेट आरो अबजार्भार फैगोन होननानै जों मिजिंथिदों। लोगोसे जिहेतु भारत हादरनि हादोरगिरि बिथाङा फैगोन अपेन मिटिं खालि आरो लोगोसे मेघालय आरो सिक्किमनि लोगोसे जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि थागोन आरो बेबायदि बेलायाव बेखौ नोजोर होनानै जुदि बोथोरा थिनोब्ला बोथोरा जुदि बारा डिस्टार्ब होआब्ला जों सानदों 50निफ्राय 1 लाख बेयाव गेदारिं जागोन अपेन मिटिं खालि आरो लोगोसे बेनि सिगां 2 तारिख 2 आरो 3 बे तारिखखौबो जोङो रायजो राजानिफ्राय मदद मोनगोन होननानै साननाय जादों। बिथांमोननिसिम बेखौनो खावलायनाय थाबाय जे जों बोथोरखौ नोजोर होनानै सिगांनि जितु जोङो बे फिल्ड बिखेखै जोङो तामुलपुरनि बे मथङा सकनि खाथियावनो गोजोन फोथार मोनसे जोङो सायख'नाय जादोंमोन। नाथाय दैज्लां दिनाव जिहेतु एज पार प्रट'कल मथे जोङो जिहेतु राष्ट्रपतिनि बिथांनि थिरांथा मथे जोङो तारिखखौ जिहेतु मे मासाव लानो लागा जाबाय आरो दैज्लां दिनखाय जों दा नैबे कुसुबारियाव लानाय जादों। कुसुबारियाव जिहेतु जोंहा डेलिगेट बारा रायजो राजानिफ्राय बाय डिस्टार्ब जागोन मानो कारणे बेयाव जोङो थोजासे स्कुलफोर खाथियाव गैया गतिके तामुलपुर हायार सेकेन्डारि लगे 4 किल'मिटार डिस्टेन्स जागोन। डेलिगेट आरो रायजो राजाफोरा बेखिनिखौ हयथ' किसु डिस्टेन्सखौ माने मुखुब जानांगोन बिथांमोना बेयाव बाय खस्थ' मोनगोन होननानै जों साननाय जादों। बिथांमोना जाहाथे मानसिक भाबे जाहाथे प्रस्तुत जाना फैयो 4 किल'मिटारसो डिस्टेन्सनिफ्राय बिथांमोना हयथ' फाइन लागा जागोन हागौ बिखेखै माने अपेन मिटिं खालि आरो बे खेत्रआव रायजो राजाया जथेस्थ सहाय खालामदों बेखौ जोङो स्वीकार खालामनांगोन आरो जिहेतु बर' माहारियारि आफाद हिसाबै बर' थुनलाइ आफाद आरो बे तामुलपुरनि थाखाय 3 खेबनि थाखाय जोङो बर' थुनलाइ आफादनि जथुम्माखौ बेयाव खुंनो थाखाय देग्लाय अन्तत' खुब सुबिदाखौ मोनदों आरो बेबायदि बेलायाव तामुलपुरनि रायजो राजानिफ्राय जों मदद मोनदों होननानै जोङो स्वीकार खालामनांगोन। खुलुमबाय। जोंनि बर' थुनलाइ आफादनि 27थि जथुम्माया नैबे तामुलपुर हालामाव जानो थांगासिनो दं। बियो फैगौ 2, 3, 4 मेयाव सानथामनि हाबाफारिजों बेवहाय खुंनाय जादों। बेवहाय तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि हेफाजाबाव आरो बेखिनि तामुलपुर ओनसोलनि बर' रायजो राजाफोरनि हेफाजाबाव बेवहाय बे जथुम्माया जानो थांगासिनो दं। दा जोङो दिनै मिरु बर' थुनलाइ आफादनि जानानै बेवहाय बे लाहार फाहार खालामबाय थानाय हाबाफारिखौ जों नायनो फैदों। जों जोबोरैनो गोजोननाय मोनदों। बेयाव फुल सुइं खामानि जागासिनो दं। आथिखाल जों सानो माने फैबाय थानाय समाव 2 तारिखनिफ्राय जानो गोनां बे जथुम्माया मोजाङै मोजां जाफुंगोन। गासैबो रोखोमनि बेवहाय लाहार फाहार खालामनाय जादों। माने अखानि बोथोरखौ नायनानै बेयाव मोजां पेन्डेल खालामनायनि बेबस्था खालामनाय जादों। बिनि थाखायनो
जों जोबोरैनो गोजोननाय मोन्दों जे बानजाय आफादनिफ्राय बेखिनि हाबाफारिखौ लानानै बिथांमोना मावगासिनो दं। जों आसा खालायो बिथांमोना जोबोरैनो मोजाङै खुंनानै हरगोन होननानै जों आसा फारियो।